Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोन सानफ्रोमबो आंनि बे बिब'र YouTube फिन खनसेबा बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर हेपि क्रिसमास लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय एखेबारे धामाका भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नै बिथांमोना अबे जायगायाव नुदों नोंथांमोना नायनो हागोन आरोना नै खाख्लुब खुख्लुब दिनैनिफ्राय बरदिन जोबजासेया नै बहाय आरोना लोगोफोर उन्दुनांगौआ नै बहाय आरोना बालन्दाफोर दंजोबो इयाव बालन्दाफोर लोगोफोर बालन्दाफोर लाइनाव दं इयावहाय नै बाब्राबगासिनो दं नै बालनाफोर दं आरोना लोगोफोर एखेबारे लाजिबाय आरोना लोगो बिसोरो आं सिङाव हाबथारसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं एखेबारे सिङाव हाबथारबाय आरो लोगोफोर माबायदि नुखो नोंथांमोना मोनथिसिगोन आरोना हेलौ गाइस लोगोफोर नोंथांमोना अननानै सापर्ट लाइक खालाम नोंथांमोननि थाखाय बेसेबांबा जिगाब सिङाव उन्दुदों जोङो नोंथांमोना ओरैबायदि शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुजोबथों ना माथो होनो जों दा जिगाब सिङावसो उन्दुदों आरोना लोगोफोर नै एखेबारे बालन्दा पार्टिजोंहाय दं आरोना आं दा नै आं दा बालन्दा पार्टिजों दं आरोना लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि नायलांजोब भिडिअखौहाय जोबजासे नाय नङाबा इन्टारेस्ट मोननाय नङा नोंसोरो नै ओमफ्राय बालन्दा पार्टिया ओरैहाय दं आरोना नै लाइन गासैबो बालन्दा पार्टि गोजा बिसोरो आं लन्दा पार्टि